Engke takut nung to tini BJP banarom rom pakia. Engke taman bagi norok BJP banarom mana nangka kita sektor di. BJP जों बानारमानि कारण खायथ' खायसे दिनै रावबो बिदि एडिसि इलेक्सनाव जों जेसेबां कप्लाय खालामनानै बागैनाव जों BJP नि बानारमानि आंके आंनि 5 বছর थानाय 5 বছराव तिब्रा मथरनि कोनो डेभलपमेन्ट जायाखै आंके जों फार्स्ट दिनै प्रायोरिटि दिनै यांगो नांमानिखौ लामा ऐसा लामानि बागै जों गोबां मा बानो डिमान्ड खाया ब्लकआव थांखा डिएमआव थांखा गोबां पन्चायतआव बरखा फाइनाव काम पेन्डिं जाक माने कोनो साम जेंनानि कोनो नुहैया ता आं बागै जों ताइसा लामा हिमैदा और लामानो सलामानो आबा हायके जों दिनै हायमोनता engke norok tini oro mane o asai phaimani je যদি সে বিজেপি সরকার ও 5টা বছর সুযোগ খানকে মানে নরকনি পারানি হামক্রাইন বাগৈ লামা হিন্দি তুই হিন্দি বা ইলেকট্রিক হিন্দি আমন আসাই নরক তিনি ফাইগাতা না এঙ্কে নরক তিনি আর খরব বুসু কয় বুটার বা কয় ফ্যামিলি হাইকা जों दिनै गरब फाइका 5 family 28 voters se hambai hinke nini mung sanjiro kun bo bisini begodas bisi ward number 3 ni hambai मथानि बटल रकनो नों जयनिं ना हारमानि बोसोर फेमिलि बोसोर बुटारक तो बै फाइकानि याग्रमि बर बोसोर गरब फाइका बो बोसोर पक साइखिनार बायदि जतन सानजा खाम आइनहाय जों दिनै जोंनि जनसभा पाइमिलि याबल तेलेमुरा दिनै खहाय बाराबल कुस्तिव जनसभा पाइमिलि तारो सानजा दराव हाय जों पिका दिनै 10 फेमिलि दिनै प्राय 48 बुटार जोंरो दिनै थांगोनां चिन्ता खुबसंरो फाइजा आन बसंबा साजाबर बर' मोनसे भारतीय जनता पार्टी हामलायगै दिनै बर' पालाव दिनै बर' सामिल के जे ताबुक जयनिं रनाय रकनि बागै बरकनि नाहा मुंकम संनायनि हासरकनि बरकनि बागै जे आनि नाहा मुं संनाय आबानो पंथाना गोजार मुं संनाय बर'फोरना खायसे हामान नानि बरकनि साथिं स्टेटमेन्ट होना बर' गायथिं जाथे सरकार सालमाय रकनि बर'सा निफ्राय बाराङै दिनै गोदामाना दंमानि आबो जानानै बर' खायसे फन दंमालिया दाय नक फैते टयलेट फैते नानि थाखा मुंना आजाराव नहैनो पजिट दं माबाबै बर' तांसानाय बर'नि फनो सरकारनि कोनो सुबिदा मै एडिसि गभर्नमेन्ट जे कोनो सुबिदा मै आङै दाबो जोंनि भारतीय जनता पार्टी जेहेतु नाहार मुंगा हामनाहार जाक जों जनजाति बागै जा किछु नगरै दंआरो दाबो जे आबो जतन केन्द्र सरकारनि प्रकल्पनि मुताबिक मोजा आबागै बंग हायना आ जोंनि सरकारनि जे आवताय दंमोन अनुसार ना बंग हायना बंग कुसुगेरना गया हामबायसो जोंरो ते कताल बेल रं फाइका जे आके पियो आगे जे तमनि आरो कुनु इ तिब्रा मटर जे तमनि कुनु सुबिदा पानि दगरे और फायै ताकिसे ना सुजुग सुबिदा मानो किसे कि फगा फनि जे मानो बा सुजुग सुबिदा नगरनि जे कुनु उपरनि दा आबन दै जों दाबर बेनाल मारं सामनि याग्रमि फाइका नोंतिनि जों दिनै केन्डिडेट आर राजेश देवमा पानि बोनो नों खाबायखौ बयनो आं खाबायखौ हांदों फाय दागलाय बिसिरावबो कप्लाय खायमखोन खायनाय निनि उकलुकनि बरक ताइबदा तंखौ बुसकां रगो जयनिं रनानि जयनिं रनाय तो आबो तो जों ताबो ते कयदिन करे सायमानाय जुदि तो थाखाय आं तु बुनाय निनि बुमो कुमर दाबो गामि बिसुमन बारा